गासैखौबो आंनि गोदान मोनसे दिननि आपडेटआव बरायना थाबाय लोगोफोर। दा दिनै आं मोनसे सोमोनांथाव आपडेट लाना फैदों लोगोफोर। दा गोबाङानो मिथिदों जानो हागौ, थेवबो मिथियैफोरा एसे मिथिना लादों आरो मिथिदोंब्लाबो भिडिअखौ नायजोब लोगोफोर। आं एसे फोरमायनो नाजागोन आरो आंनिफ्राय जा एसे हायो माने बुजायनो नाजागोन आरोना भिडिअनि गेजेरजों। दा दाख्लैल'सो कलकातायाव जानानै थांनाय सासे डक्टर माबायदि खास्रि बिस्रि बुथारदों, गासैबोथ' मिथिदों आरो खोनाखादों, नङा होमब्ला लोगोफोर? दा फिन आरोबाव बेबायदिनो कलकातानि जाथाय बायदि बिहारावबो सासे नार्सखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन लोगोफोर। बेखौ खोनानो मोन्दों आरबिएस हेल्थ केयार सेन्टाराव बे जाथायखौ जादों होननानै खोनानो मोन्दों जोङो बिहाराव। दा बिहाराव बेबायदिनो सासे नार्सआ गावनि डिउटिखौ फोजोबखांना फैनायनि उनाव गावनि न' फारसे फैनायाव दुथांफोरा जौ लोंनानै नार्सखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन लोगोफोर। माने थेवब्लाबो नार्सखौ जिनाहारि खालामनो हादिया आरोना, खुनुरुखुमै बियो बारग'नायसै। माने नार्सआ बिसोरखौ गोबौ ब्लेडजों हाज्रिनानै हरदों होननानै जों निउसाव खोनानो मोन्दों। दा नोंथांमोना गोबाङानो खोनाखादों जानो हागौ, निउसफोराव नुदोंबो जानो हागौ खायफा खानैया। थेवब्लाबो आं निउसखौ ओरैनो ससे दिन्थिनानै होनि लोगोफोर। निउसावबो होदों बेखौ, बड'लेण्ड मायाव होदोंमोनथाय, जिखुनु जाया आं निउसखौ एसे दिन्थिनानै होनि बर'निखौ। नार्सखौ हानजायै जिनाहारि। बे खेबाव बिहारनि गंसे देहा फाहामसालियाव नुजाथिदों नार्सखौ हानजायै जिनाहारि खालामनाय जाथाय। बिहारनि आरबिएस हेल्थ केयार सेन्टाराव नुजाथिदों कलकातानि जाथायजों गोरोबनाय इनाय जाथाय। सुलुंनि बायदिब्ला नार्सआ गावनि नाइट डिउटिखौ मावखांनायनि उनाव न'फारसे थांगासिनो दङमोन। बेनि गेजेरावनो हरनि खाबुखौ लानानै फाहामगिरि आरो माखासे सुबुङा नार्सखौ हानजायै जिनाहारि खालामनो नाजायो। नाथाय गावनि साहस गोसोजों दुथांफोरखौ ब्लेडजों हानानै खुनुरुखुम बारग'यो नार्सआ। बे जाथायनि उनाव जायगानि पुलिसा सौहैनानै गोख्रैनो संदानो आरो हानजायै जिनाहारि खालामनो नाजानाय डक्टर सन्जय कुमार आरो सुनिल कुमार गुप्ता, अभिषेक कुमारखौ पुलिसा हमनानै जोबथेसालियाव दोनो। पुलिसनि सुलुङा फोरमायदों, नार्सखौ हानजायै जिनाहारि खालामनो नाजानाय दायनिगिरिफोरा जौ लोंजोबनायमोन। दायनिगिरिफोरा आइजो नार्सनि सायाव सिगांनिफ्रायनो गाज्रि नोजोर दंखायोमोन होननानै पुलिसा फोरमायदों। दा नोंथांमोना दहायनि ससे भिडिअखौ नुखाबाय, नङा होमबा? गोबाङा फोथायनाय नङा साननानै आं बेखिनि भिडिअखौ दिन्थिनानै होनाय जाबाय लोगोफोर। दा हिनजाव माहारिफोरा खायसे हौवाफोरनि थाखाय दाउ अमाफोर बायदि बुथार जाजादों, बायदिसिना खाजाफोर बायदि जाजागासिनो दङ, नङा होमबा लोगोफोर? दा जोबोर साननो गोनां, नङा होमबा खोथाया? दा बहाबाफोर फरायनो थायोब्लाबो, बहाबाफोर जोङो मोजां सोलोंथाइ लानो थाङोब्लाबो दा बिराद साननो गोनां, नङा होमबा लोगोफोर? दा मोजां सोलोंथाइखौथ' जोङो खाथि खालायाव लानो गोनां लानो हाया, नङा होमबा? दा गुबुन जायगायावसो लाहैनांगौ जायो। बेयाव जोबोर माने न'खरनिफ्राय साननाय फैयो, गाव गावनि गावथ' गाव गिनाय फैखायो, नङा होमबा बेफोरबायदि जाथाय जायोब्ला? दा बेफोरबायदि जाथाय जाबाय थायोब्ला जों माबायदि गावनि गाव खामानिखौ मावनो? दा नार्सआनो सोर नार्सआ दा गोसो जानो बेफोरबायदि जाथाय जाबाय थायोब्ला एबा खाबु लाबाय थायोब्ला बेफोरबायदि सोबबाबो गिखागोन। आरो जाथायाथ' इमान सिम्पोल नङा, जोबोर गिथावनासो। ज' लोगो नांनानै माबायदि जिनाहारि खालामो, खालामसे खालामनानै माबायदि बुथारो, सोर बेबायदि गावनि जिउखौ मालायनो दान होनो, नङा होमबा खास्रि बिस्रियै? दा जोबोद माने साननो गोनां आरो बाथ्राफोर ना लोगोफोर। दा आरो सोरबाफोर बहाबाफोर फरायनो थायोब्लाबो जोबोर गिनो गोनां, नङा होमबा? गिलु गिलु बहाबाफोर बेबायदि जाथाय जायोब्ला। दा आं बेखौनो बुंनो खावलायो, सोरबाफोर आब' एबा आदा एबा बिनानाव फंबायमोना बहाबा फरायनो थाहैदोंब्ला सान हाबनायनि सिगां न'आव फैनो नाजा आरो बहाबाफोर थाङोब्ला लोगोजों ज' थांनानै थाबैनो फैनो नाजा। हारसिं हाला दा गिदिंसै, बोथोरफ्रा जोबोद माने बारानिफ्राय बारा बारा गाज्रि बारहावा फैगासिनो दङ, जालांगासिनो दङ। जेसेनो माने होबथानो नाजायो एसेनो माने बांद्रायसो बांद्राय जालांगासिनो दङ। खुनु माने होबथानो हानाय राहायानो गैयि बायदि जादों होननानै माने लोगोफोरा ना। बेखायनो गावखौनो गाव एसे सेफटियाव थानो नाजा, एसे सांग्राङै थानो नाजा आरोना। सोरजोंबा सिनाय मोनै मानसिजों जानला मानला लेनदेन लानो दानाजा। मानो होनोब्ला बे गाज्रि बेबायदि सिनाय मोनै मानसिया जाहाथे नोंनि सुथुरबो जानो हागौ एबा गाज्रि नोजोर होदोंबो जानो हागौ। दा बेफोर बेनिखायनो बेफोरनिफ्राय एसे माने सांग्रां जा आरोना, जोङो गावखौनो गाव साननो नाजा। दा आपडेटआ बेखिनियानो लोगोफोर। नेक्स्ट माबाफोर आपडेट लाबोनो नाजागोन आङो। सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर। गोजोन्थों।